नोंथां हेल' नोंथां अबेसिम मोनफैखो? नोंसिनि गामियावनो दं मोनसिगोन। ससे लानांगोन नामा नोंथां? नोंथां नों लाला दे मोनखासिगोन। दे फैबाय था होमबा। आदा दैया
दे होमबालाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बिबि प्रडाक्शन चेनेलाव बरायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअ बानायनायखौ